गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाहरबाय। नैबे समाव आं दंफैयो सिलापwtar दख'रानि सिङाव थानाय सिलाबालि गामिनि जयभद्र हागजेर बे गेजेर आरो गोजौ फरायसालियाव दंफैयो। नैबे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय बायदि मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन बेखौ लानानै साब सिखोन माखासे हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो आंबो दान्दिसे बाहागो लाफैनाय जादों। जागोन दे। नैबे समाव सिलापwtar दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हाबाफारि लादों जयभद्र हागजेर गोजौ आरो गेजेर फरायसालियाव। बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों? दिनैनि बे हाबाफारिखौ मिरु फरायसा आफादनि दैदेननायाव सारा बे बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे बुहुमावनो लानाय जादों। दा बे हिसाबै जोङो सिलापwtar दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै बे फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ जोङो जयभद्र गेजेर आरो गोजौ फरायसालियाव दिनै जागायजेनदों। बे हाबाफारिखौ मा थांखिखौ बोनानै लानाय जादों? बे थांखिया जाहैबाय गोबां बन्दनि गेजेरजों COVID-19नि गेजेरजों जोंनि फरायसालिफ्रा बन्द जाना दङ आरो हाग्रा बंग्राजों बुंफबनाय। बेखायनो जोङो दिनै बे साब सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव COVID-19आ जेब्ला जोबो बै समाव फरायसालियाव फरायफुबाय थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोननि थाखाय माबायदि बिथांमोननो मेसेज होनो सानो? दा बे COVID-19नि गेजेरजों आं बेखौनो दानि फरायसा फरायसुलिफोरखौ फोरमायनो सानोदि नोंथांमोना बे बेमार बा क्लास जायैयावबो गावबा गावनि न'खरावनो गावनि जिथुनाखि फरायनो गोनां बे फरायनो गोनां बा लेखाफोरखौ नायबाय थायो। आं दिनैनि बे 18 जुननि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो खावलायदों। सिलापwtar दख'रानि सिङाव थानाय SSLC एग्जाम होनो गोनां बा मेट्रिक एग्जाम होनो गोनां आरो लोगोसेनो HS एग्जाम होनो गोनां बिथांमोननिसिम मा खावलायहरनो सानो? आं बे फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जे बिथांमोना गावनि गोसोफोरखौ दुरबल खालामाजासेनो फैगौ जानो गोनां आनजादफोरनि थाखाय बिथांमोनखौ आङो गोख्रों नाजानायनि गेजेरजों मोजाङै मोजां मोनसे रिजाल्ट लाबोनो थाखाय गोख्रों नाजानायजों फरायनो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों।